फैसाया माने 60 रांमोन नालाय ओमफ्राय आंनिखौ लगायनानै 100 रांसो खुस्रा गैया नालाय बेखौ लाना दोनदै जमा खालामदो एसे मानसिया बुंहरदों आरो ना तामुलपुराव माने आश्रमाव लांनानै दोनैबा हामगोन बेबायदि बोग्रा दं बायदिसिना होनना बुंहरदों आरो ना खोन्थाहरदों बेबायदि बोसोन हरदों ओमफ्राय सेन्देला बिदि जनायसो गोदान मोनाखै गोजान लंपेन्ट गानगौमोन नामा लंपेन्ट गैयाना आं गांसे लाबोना फैगोन दे नोंनो लंपेन्ट थ' लोगोफोर बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोफिनदो आरो ना आं दाख्लै मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोदोंमोन ना बे भिडिअआ जाहैबाय नैबे सासे नैबे आं दानि नोंथांमोना इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ ना बिनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन बेवहाय माने गोबां मानसिफ्रा गोबां बेसेन गोसा बिबुंथि हरबाय आरो ना ओमफ्राय गोबां फोरोंहरबायबो ओरै नाय ओरै खालामनानै हामगोन होननानै फोरोंहरदों आरो ना ओमफ्राय मिथियै खोथाखौ गोबां मिथिबाय बिथांमोना बेसेन गोसा बिबुंथि हरनायनि थाखाय जोबोद साबायखर बावहरबाय आरो ना ओमफ्राय आङो बिस्राथ' बिदि QR क'ड गैया नालाय ओमफ्राय फनपेबो गैया नालाय बिथांमोननियाव माने फैसा हरनायनि सुबिदाया बारा गैया आरो ना गोबां मानसिया सहाय हरनो नागिरदोंमोन सोंहरदोंमोन आं माने बेबायदि हरनो हायाखै आरो ना ओमफ्राय गुबुननिखौ होनोबो उसुबिदा बेबायदिखायनो आं रावनिखौबो होआखै आरो ना ओमफ्राय दा आंनावबो माखासे सासे माने फंबाय ब्रादारा आंनाव हरदों आरो ना बेयाव बारा नङाब्लाबो एसेब्लाबो माने सहाय हरदों आरो ना थ' बेखौनो आं नैबेयाव बेनो होलांनो होननानै फैनाय जादों आरो ना थ' ब्रादारनि नामा बिजे ब्लग ओमफ्राय नामखौ आं सोंहरनाय जायाखै आरो ना बिथाङा माने बेखिनि थाखाखौ सहायहोनो थाखाय जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय आरो जुदि सोरबाफोर हरदोंब्ला आरो ना कमेन्ट खालामबा खोन्थाहरबानो जाबाय बिथांमोननि माबायाव एकाउन्टआव जुदि सोरबा हरदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय आरो ना आं माने ओमफ्राय आं बे कमेन्ट्सआव होखानाय दं दे बे मोनसे भिडिअआव ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना माने कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना आं हरदोंमोन होननानै नामजों लोगोसे एमाउन्टखौ लिरना हरबानो जाबाय आंनियाव आं माने भिडिअ बानायनानै होगोन आरो नोंथांमोननि मुंखौ बेयाव रायखांनानै होनाय जागोन मानसिया माने दाख्लै नोंथांमोना बुंबाय थादोंमोन ना खानाय सिनजानो सिननानै खानायखौ सिनबाय आरो ना नैबेबायदि खानायखौ सिनना स्र' आराम नुबाय आरो ना ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो बेखौनो होना फैदों आरो ना दाख्लै माने सासे थ' लोगोफोर बेनो आरो ना खोथाया दाख्लै आं मोनसे भिडिअ होनायाव नोंथांमोना माने गोबां मानसिया गोबां बेसेन गोसा गोबां माने खोथा बुंहरबाय फोरोंहरबाय दा बेहाय माने बिथांमोननि न'खराबोथ' दुखिया नालाय दा बेवहाय लांनानै नायनो माजों लायगोन माजों लांगोन माजों मा खालामगोन बोसोन हरनायावथ' गोजोननाय फैबाय जानो बे मुथुमाव बिदि दं होननानै मिथिबाय दा लांनोसो मेन प्रब्लेम जादों आरो ना लांनायासो मेन प्रब्लेमा जादों नालाय दा रांखावरिनि एसे प्रब्लेममोन नालाय दाख्लै आं मेन होनायनि भिडिअ होनायनि मेन कारनानो जाहैबाय माने रांखावरिनिसो मेन प्रब्लेममोन नालाय सोरबाफोर सहाय होनो गोसोब्ला माने सहाय हरनो हागोन होननानै आं बानायदोंमोन आरो ना ओमफ्राय दा बिदिनो गोबां मानसियानो माने बेबायदि हरनोबो सेस्था खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय आंनाव बिदिनो कन्टेक्टबो खालामहरदोंमोन मेसेजबो खालामहरदोंमोन ओमफ्राय बिदि एकाउन्ट नाम्बारजों हरनोबो एसे उसुबिदा नालाय थ' ओंखायनो माने माखासेफ्रा हरनो गोसोब्लाबो हरनो हायाखै आरो ना ओमफ्राय सोरबा हरदोंब्ला खिन्थु आं मिथिया आरो ना जों एकाउन्टखौ चेक खालामनांगोन नायनांगोन होमबासो हरदोंबा मिथिगोन आरो ना ओमफ्राय जाय हरदों आरो ना भिडिअ एसे कमेन्ट खोन्थाहरबानो जाबाय आं बिसिखिनि हरदोंमोन होननानै थ' आं बिथांमोनखौ माने मेनसन खालामनानै खोन्थानाय जागोन आरो ना बिथांमोनखौ नामखौ माने खोन्थाना होनाय जागोन आरो ना ओमफ्राय सासे फंबाया दहायसो आंखौ कल खालामनानै माने वाट्सएपआव मेसेज खालामनानै हरदों आरो ना बिथाङाबो माने एकदम गावनि गैयाब्लाबो माने सहाय हरदों आरो ना बिथाङाबो 60 रां सहाय हरदों माने 60 रांब्लाबो गोबां बेसेन दं माने गोबां बेसेन माने एसे एनैब्लाबो सहाय हरदों आरो ना थ' बेखौ माने एसे एनैल' हरदों होननानै रावबो लाजिनानै थानाङा आरो ना थ' बिदिनो 60 सोरबा जेसेबां हायो आरो ना नों हानायखिनिखौ हरनांगौ नङा होमबा बेनिखायनो बिथाङा 60 रांखौ आंनि बेनो होलांनो होनना फैदों आरो ना आं माने आंहाथ' खुस्रा गैया नालाय आं माने आंनिखौबो एसे लगायनानै आं 100 रां होलांसै आरो ना माने बयबो एसे एनै होनायजोंसो माने माबागोन नालाय एसे एनै सहाय जागोन नालाय आं माने बेखिनिखौनो होननानै नैबेयाव फैदों आरो ना ओमफ्राय जाय हरदों कमेन्ट खालामनांगौ ओमफ्राय जाय आंनियाव कन्टेक्ट खालामनानै मेसेज खालामनानै आंनि QR क'ड नाम्बाराव हरगोन बिथांमोना आंनियाव हरनो हागोन हरबाथाय आं बिसोरनो होफैगोन आरो ना आं माने बिथांनि हरनाय फैसाखौ आं बिनो आखाइयाव होनोसै आरो ना नैबेनो फैसाया ओमफ्राय 60 रांमोन नालाय ओमफ्राय आंनिखौ लगायनानै 100 रांसो खुस्रा गैया नालाय बेखौ लाना दोनदै ओमफ्राय जमा खालामदो जमा जाबाथाय नोंनिखौ डाक्टाराव लांनांगौ दे माबा खालामबानो जाबाय डाक्टार ओमफ्राय मानसिफोरा सोरबा हरबाथाय बिदि बाहायनाङा दे नोंखौ बेमार नायनोसो माने मानसिफ्रा हरदों बायदिसिना बायनानै जानानै गारनाङा दे खानायखौ सोर सिनना होखो सोर बनथाइनि फिसालाया मानसिफ्रा माने गोबां मानसिया बुंहरबाय थादों आरो खानायखौ माने गाव जाव नुनायखाय माने सिननानै होनांगौ माने आं सानदोंमोनबा माने माबानिफ्राय थाखुर लाबोनानै सिनना होनोसै नामा सानदोंमोन आरो ना ओमफ्राय आं माने फैनानै नुफैबाय माने सिनखानायसो दं आरो ना थ' बिदिबाथ' मोजांनि खोथा नालाय गामिनि सासे गथ'आनो सिननानै होबायनो आरो ना थ' मोजां जाबाय खामानिया ओमफ्राय मानसिखौ दिनै एसे स्र' नुदों आरो ना दुगैदों नामा दिनै मिया दुगैदों मियानो सिनदों मैयानो दुगैनानै मैयानो सिनदों मिया दुगैनानै लोमजादों
लोमजादोंसो बारा दुगैनाङालै गोजां गगा मोननाय दं दुगैनायबाय हो खानाय सिनबाय नालाय दुगैनांगोन नङाबा हराव मानबाय थायो मानबाय थायोथ' आरोना बेनो आरोना मानसिया जुदि सहाय हरनायफोरनि थाखाय थेंकिउ आरोना जोबोद गोजोननाय थाबाय जाय जाय माने गावनि हाथाराखैब्लाबो मानोना जेसेबां हायो माने सहाय हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना दाख्लैनिफ्राय साबसिन मोनदोंना माबायदि मोनदों देहाखौ ना बारासिन मोनदों एसे मोजां जादों एसे मोजांसिन मोनदोंना दुगैनानै स्र मोनदों दाख्लैनि जेरै दं बिदिनो दं आरोना थ' बेनो आरोना लोगोफोर माने जाय जाय सहाय हरनो गोसो जाय माने हेफाजाब होनो गोसो हेल्प खालामबा जाबाय एसे एनै रांफोर हरनानै ओमफ्राय जाय जाय हरनो गोसो बै आं जिथुनाखि एकाउन्ट नाम्बार होदोंना बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना हरो आरोना बेयावनो हरनो हागोन ओमफ्राय जाय जाय हरनो एकाउन्ट नाम्बाराव हरनो उसुबिदा मोनदों बिथांमोना माने QR क'ड नांगौब्ला हरनो हागोन आरोना बे QR क'डाव हरबाबो जागोन आं बेखौ माने जाय जाय हरदों बिथांमोना स्क्रिनशट खालामनानै आंनियाव हरब्लानो जाबाय आं बिथांमोननि आखायाव डाइरेक्ट भिडिअ खालामनानै गथायगोन आरोना नोंथांमोना गिनो नाङा खोनाबाय मानसिफ्राथ' नोंखौ गोबां मोनसे डाक्टारनाव लांनायनि बोसोन हरबाय खोन्थाहरबाय नोंखौ दाबायदि अबेबा माने सासे मानसिया बुंहरदों आरोना तामुलपुराव माने आश्रमाव लांनानै दिनैबा हामगोन बेबायदि बोग्रा दं बायदिसिना होनना बुंहरदों आरोना खोन्थाहरदों बेबायदि बोसोन हरदों थ' नों बिदि लांना दिनैबा थाहैना थाहैया नोङो थाहैबाथ' थाहैनो हायो र' थाहैनो हायोना दा लांग्रायासो जाहैदोंना ओमफ्राय बेनो लांनो आं दहायनो होनखादों आरोना नोंथांमोन माने डाक्टारखौथ' माने थाखा फैसा थायोबाथाय नागिरनाबाबो थांनो हायो आरोना मेन बुस्थुआ जाहैबाय बे मानि पावारनि थाखायसो माने बेबायदि लाखिनानै दोनदों आं दिनैसिम नायनो हायाखै माने बिसिनि न'खराव ओरैबायदि आरोना आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै नोङो बेनिफ्राय जोंनि गगामुग टाउनसिम थांनोनो गारि भारा गैया बायदि कन्डिसन आरोना बेबायदि कन्डिसनखायसो नैबे मानसिखौ माने दासिम डाक्टारनाव लांनानै बेबायदि देखायहोनो हायाखै आरोना नङाबाथ' गारि भारा बेबायदि माने मोनलायबाथ' माने आखायाव लाखिलायनाय बिदि थायोब्लाथ' माने दाहालागै देखायनानै सरकारि डाक्टारफोरनावबो माने लांनानै देखायनो हासिगौमोन आरोना माने बिसिना जाहैबाय कन्डिसना जाहैबाय माने आखायाव गरसेबो फैसा गैया माने गारि भारा बेबायदि लांनानै थांनोबो गैया जाहैबाय बेनिखायसो बेबायदि थानो गोनां जादों आरोना आं माने बेखिनि खोथाखौ नोंथांमोना आरो फोरमायखाबाय आरोना ओमफ्राय सेन्देला बिदि जनायसो गोदान मोनाखै गोजान गोना गोजान लंपेन्ट गानगौमोन नामा लंपेन्ट गैयाना आं गांसे लाबोना फैगोन दे नोंनो लंपेन्टखौ ओमफ्राय आं दिनै फाननो सानदोंमोन ओमफ्राय दिनै माने जोंनाव माबा गैयाना बेबायदि हास्लाबाखिसै आङो दङ दंनायालाय होमबाबो आं हास्लाबाखिसै माने नोंनाव फैगोन होननानै आं बिदि टारगेट गैयामोन माने ओमफ्राय आं बै खाथियाव मिटिं मोनसे जादों नालाय बेयाव फैनायावसो बेबो आंखौ कल खालामखाबाय नालाय फैसाया सोना हरदों होननानै थ' आं ग्रोब फैनाय जादों आरोना नङाबा आं गांसे लाबोफागोन सेन्देल मोनसे ओमफ्राय लंपेन्ट गुदुं मोनसे लाबोना फैगोन दे आं ओमफ्राय टफि दंना गैया नोंनाव टफि गुदुं दंना गैया टफिया दं टफि गानबाबो खर'आ एसे गिलिर जायो गाननाङा होमबा दे खै नाम्बार नांगौ सेन्देलखौ 6 नम्बर जागोन दे आं लाबोना फैगोन दै ओमफ्राय आं फैनो सोलाबाबाबो सोरनोबा हरफागोन आं सेन्देला 6 नम्बर ओमफ्राय लंपेन्टआ गुदुं आरोना ठीक आसे बेखौनो आं होफैगोन दै थांसै दे थाथ'दो थ' खोथाया बेनो आरोना नोंथांमोना आं जाय माने किसुमान मानसिफ्रा किसुमान माने बिथांमोनहा एकाउन्टसआव हरनो उसुबिदा जादोंब्ला QR क'ड जुदि जायनो नांगौब्ला हरनो हागोन आरोना ओमफ्राय आंनिखौबाबो हरनो हागोन आङो आंनि हरना होब्लानो जाबाय ओमफ्राय आं जाय मानसिया माने QR क'डआव सोनानै हरगोन बिथांमोननो आङो नै बिदि भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो नामफोरखौ मेनसन खालामनानै खोन्थाहरनाय जागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनो स्क्रिनशटखौ बेयाव हरबानो जाबाय आंनि माबायाव आं नाम्बार होखानाय दोनदों बेयाव आंनो हरब्लानो जाबाय नोंथांमोनखौ आं माने बेबायदि लाइभ बेबायदि फैनानै भिडिअ खालामनानै फैसा होफैनायखौ बा आं माबा गथायफैनायखौ आं नोंथांमोननो देखायखागोन आरोना नङाब्लाथ' उफाय गैया नङाना बिस्राबो माने नै दासिम माने दाख्लै आं भिडिअ बानायनायनि उनाव दिनैसिम सोरबाफोर सोना हरदोंब्लाबो बिस्रा माने जेबो मिथियाखै आरोना दासिम ओमफ्राय आं दानि कल खालामनानै सोंहरदोंमोन बिसोर माने सोरबाफोर कल खालामनानै रायलायहरदों नामा बिदि फैसा सोना हरदों नामा आं सोंहरनायाव माने बिसोरो मिथिया होनना बुंदों आरोना आंजों मैया रायलायदोंमोन सासे ओमफ्राय मोजां रायलायथारनो मोनाखै होनना बुंदों आरोना थ' बेबायदि कन्डिसन आरोना बिसोर मिथियानो माने ओमफ्राय दा थांनानै माबा CSPफ्राव नायबासो मिथिगोन आरोना सोना हरदों ना हराखै जेबो मिथियाखै ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं लासिंसिं मोनदों आरोना जुदि बायसान्स जुदि रावबो सोना हराखैब्ला CSP चेक खालामनानै नायोब्ला बिदि उसुबिदा जागोन नामा सानदों आरो आंना थ' बेनिखायनो जाय बिथांमोना माने सोना हरदों कमेन्टसआव एसे सिगांग्रो माने कमेन्ट खालामनानै खोन्थाहरो आरोना नङाब्ला बिसोरा माने सोना हरा गारा माने एकाउन्ट माबाखौ चेक खालामनानै नायब्लाबो एसे लासिंसिंबो जागोन नालाय थ' ओंखायनो माने जाय सोना हरदों बा सोना हरनो गोसो बिथांमोना माने एसे कमेन्टसखौ खालामनानै खोन्थाहरग्रोखा आरोना ओमफ्राय जुदि जाय सोना हरगोन मबाइल नाम्बार दंखायो नालाय मबाइल नाम्बाराव एसे माने कन्टेक्ट खालामनानै सोंहरनानै हरा आरोना ओमफ्राय आंनि दानि सासे
ब्रादारा सोनारनायखौथ' आंनि बेनो आखायाव दानि गथायखाबाय बेबायदि आरोना ओमफ्राय जाय माने बिदि सोनारगोन आं बेयाव डाइरेक्ट भिडिअ खालामनानै नोंथांमोननो बेयाव गथायफैगोन आरोना बेखिनियानो ओमफ्राय भिडिअखौथ' आं बेबायदि नोंथांमोननो माने फैसा हरबा अब्ला लाबो गेजेर गेजेर लाबोबाय थागोन आरोना ओमफ्राय बायदिसिना जुदि फैसाया जुदि बुरजा जानानै डाक्टारनाव लांलायलायनाय कन्डिसन जायोब्ला आरोना नोंथांमोना बेबायदि भिडिअ प्रफोर लाबोनानै देखायगोन सोर डाक्टारनाव बिदि सोखो बबे लांनानै दोनहैखो बेखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायफिनगोन आरोना ओमफ्राय दा फैसा सोनारदोंमोन नालाय ब्रादारा आं बेनो गथायफैबाय आरोना बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ